Oi ada Kesem. Oi ada Kesem, फैदोलै दा सानदुंद्रायगोन। माथो सिंहथाराखिसैब्रा बेलाय। हाब माथो सिंहथाराब्रा बेलाय। ए फैबायबो, फै जिराय फैथ'। दाबो जाया? नैलै रयाबो जाथारला नालाय एसे उनदां। माला सहैनांगौ जाखो बिदिजोंलाय? थेलायाबो हनै जाबावलासो। माथो ओंख्रि लाबोलायखो नोंहालाय? गैया माथो ओंख्रि मोनबोनो, मोनानि आलु अमा बेदरसो, बेखौनो लाबोबाय आं। बाबु बिमा दाबो ओंखामा जायाखै नामा? थफ्ला जुनाया दा सानजौगोन ना? र' जानोसै बानायगासिनो। आफा आंनो फैसा एसे नांगौमोन खाथा बायनो, खलमाबो जोबजोब्बायमोन। हाब माला जोबखो? दाख्लैसो लाबोआखैमोन होनबा? औ थाबावो नालाय, नटसआनो जा गोलाव लिरनांगौ। फैसायाथ' मैया जोबबायमोन ना, माइरं थाइरं लाबोनाय खरस लाबोनायाव गासिबो। नोंमोनावसो दं ना मामोनथाय? बिदिजों बोरै जानांगौ, दा नटस लिरनांगौ आंहा मास्टारजों रायजासिगोनलाय। र' नोंमोनाव सोंनोसिगोन दंना गैला। बनफोरखौबो दाम मोनलाब्रा, सालफोरबासोमोन। आवखादसोब्रा, साइकेल गंसेयाव 300ल' मोनो। नङा माथोब्रा, गरिबबाथाय माथो जाबावनोब्रा। जाहानबा हनै नानिया ड्रेस बिलागासिनो दं, माजों होबावनो? बिसिबां बन रोगा बुथिबा रोगानानै जाबावनोब्रा आदा। माथो खालामबावनो, उफाय गैया। नोंहा दे मैया दाख्लैनि बावसो, आंहा बेसेबां समनिफ्राय जिग' मावना जाबोनांखो। माथो खालामबावनो, खाफालानो बेनिखासो खोमा। नायनायसै आदा, बिसिबां खस्थ' खालामनानै जाबावनो आङो। थौ हनै थेलायाबो आंना फाम गैया, फाम होना लांनोसै। थौदो। भारा होजानाय नङालै आदा, नै माथो खाथेलायनायसो। जाबाय दे। लेखा हनै बाबुनो फैसा नांगौनो लेखा बायनो, दा हरबानो जाबाय। फैदोलै आदा, सानजौलाय लांसैसो। थौ। दाखालि लायनायाव लायनोसैलै आदा। औ जायो दे। बे दालाय दासा फिसाखौनो लाबोनोसै। दे जागोन। बाबु बेसेबांथो नांगौमोन फैसायालाय? बेसेबां नांमारगौमोन फैसायानो दा? खाथा बायनो 40 थाखा, ओमफ्राय खलमबो गैयामोन नालाय 50 थाखा हरबानो जागोन दे आयै। फैसायानो गैबावासो, 20 थाखाल'नो दङ, मैया नोंफा खरस खालामखोन्दा। 20 थाखाल'जों बोरै थेवनांगौथाय? सारा नटसखौ जा गोलाव लिरनो हरो, रायजानोसो गिबायलां। दे गाबोन बायफिनबानो जाबाय, माथो खालामबावनो, गैया नालाय गैया। मालाय लोगोफ्रासो लिरख'नो हालायलायै खाथा मोनो, आंहा खलम गंसेखौनो मोननो नागिरा।
मालाय गोनांफोरजों रुजुनो हाया फिसा। मालाय दङ नालाय बायनो हादों। होनबाबोलै आयै आहा फरायनायाव बिराद गोसो दंमोन। फरायनानै सासे गिदिर मानसि जानो लुगैदोंमोन। जागोन फिसा, इसोरा जोंजों लोगोसे दंफायोबा गासिबो साननाया जाफुंजोबगोन। खस्थ'जों सोलोंनो हानायासो गिदिर मानसि जाहैनो हायोनो फिसा। नों नोंनि गोसोखौल' गिदिर गोरा खालामना ला फिसा। नोंजों लोगोसे जोंबो दंफायो, अब्लानो गासिबो जाफुंजोबगोन। नाजालांबाय थानोसै आयै नोंसिनि अननायावहाय। दुगैनानै ओंखामा जानानै कलेजाव थांदो फिसा। दे आयै। बैजों लायनोसैलै ने आदा। औ बैजों आवरै नुहुरनायजों। माथो रावखौबो नुवाखैब्रा, माथो लांदां, रावबो हाबथाराखै नामा? बिसोरथ' बन लायथारगोनलै। ओइ आदैमोन, आदैमोन, ओइ आदैमोन। मा जालायखोब्रा? र' बन लायनो नागिरदों नामा नोंसोरलाय? औ। दा लायथ'खासै नोंसोर दिनै? दासो दियाफ'मोन गारिजों लाइन थांबाय। दालाय दासा गाद्रा गुद्राया जेबो जानाय नङा होनदां। थाङोल' नोंसोर, दाख्लिनोबा बुख्रेब हरजोबदों। हाब आदा, बिसासबो गैलायलाङालै, दाखालिबो बुख्रुबजोबथारदोंनो। सेसखासैलै सयथि, लायनो मोनाब्ला माजों खरस खालामबावनोलै आङो। थौ थांसै, दिनै आंनाव लाथ'दो नोङो। थौ फंबाय थौ, गिनांगौबो जाबायब्रा। मासि जारलालै बेस्राफोर, जानो गैयामोनदां। थाथ'दो आदा, गाबोन लायफिनसै। औ जागोन दे। नै मानो फैफिनखो बेलाय? गैयालै बिमा, दिनै दियाफाव हाबदोंनो। गैयालै बिमा, सोरबा दियाफाव हाबदोंनो, गाबोन हाबफिनसै। बिब्दिजों माब्रै जानांगौ दे, खरसाबो जेबो गैलामोन, माइरंबो गैलामोन। हाबनो मोनाबा माथो खालामबावनोब्रा बिमा। सानबेसे बिब्दिजों सोलिबाय थानांगौ जाखोथाय? दस्रा राहासो लानांसिगोन बायदिसो मोनबाय आं। बे फिसा सासेखौ बोरै फोरोंलांनो हाबावनांगौ जाखो दे? नाङालै बिमा, जेबो दाबुंसै, फिसाफोर खोनाबा दुखु मोनगोन। नांला बिमा, बे फंबाय लद्रायनाहाय आङो दिनै जागासेखौ लायनोसै। गाबोनना गाबोन माबा मोनसे जालायगोन। मानो फैफिनखो बेलाय? मानो फैफिनखो नोंलाय? बन लायनो थांनायालाय? गैया थाङाखिसै, हाग्रायाव फरेस्ट गार्डफोर दंहैयोनो। मामा फैलाव आदै लामायाव लोगो मोननानै खिथाहरदों। जि जारलासो मोनसैहां। हनै आदा गोसोमाबो खरस गैयानो, आंनावसो लांथ'नो नागिरदों। गाबोन बन लायबा फानबा होफिननो नागिरदों। बे गाद्रा गुद्रा हायाव गोलैलाबायनानै थानाय दालाय दासाफोरखौनो लाबोबानो जायोमोन ना खाथियावनो। थै नांबाय थाया, दा लामायाव लोगो मोनजानो गिनानै लाबोफायाखिसै जोङो।
आथिं सुस्र'हैलाबो। बिमा हनै आदायाबो फैबाय खामफ्लाय हरदो। नै ओरै जिरायफै बेवाइ। दे जागोन दे बेवाइ। ओमफ्राय आदा दिनै सानसे जा लस जालायबायना। ओरैनो दिन हाजिरा बायदि बोथिखर बायनानै जायाबानो जेबो राहायानो गैयाब्रा आदा। ओरैनो सानसे लायनो मोनाबानो रसा नाङोब्रा आदा। बेनोथ' जादोंलै फंबाय, जेबो राहायानो गैयाब्रा। बेनोथ' जादोंलै फंबाय, हा हुबो गैजा नालाय। जा बारि दङ बेयावबो मोनसेबो मैगं थाइगंनो जालाब्रा, हाफ्रानो गोरान जोबसै। नोंहाथ' बारा सिन्था गैयालै फंबाय लद्राय, बिमा बिफानाव नांगौ समाव सहाय मोनबावोसो। आंनानो जासिनथारालै। आदसा फंबाय, गमामायैनो जोङो हाग्रायाव बनखौ दाननो मोनमाराब्ला जोंनि संसार जानाया माबादि जालांबावगोनब्रा। आंथ' जेबो राहाखौनो नुहुराखिसै। दैसायाव ना लायनो गोसो, नाखौनो मोनला। माथो खालामबावनो, उफायथ' गैया, गुबुन राहा लानांसिगोन। मालाय गभर्नमेन्टनि सम्पति, मालाय फरेस्टनि सम्पति, जोंलाय माथो खालामबावनो। दंफां बख'गोन, बन दानगोन, दायनिगिरि जागोन। जेबो जाथारलाबालाय बे माराममोन बायदि गुजरातफ्रावनो खामानि मावनो थांबानो जाबायना। दानसेयाव बिदिनो 12,000 गाहाम मोनोनो। नोंनालाय नंगौमोनलै बेवाइ, नाथाय बिसि फिसानि मोखांखौबो नुवाब्रा। मा जादों मा लोंदों, लोमजागोन साजागोन बोरैबासो मोनलायलाङोलै आंहा। नंगौबोलै बिमा, नोंखौ मालाय बोरै नागारलांनो बिमा। माथो खालामबावनो, संसारखौ जाबाय जेब्ला संसारजोंथ' जुजिनांखासिगोन ना। आदसा फंबाय, गोरिब गुन्द्राफोरनि मुङाव सरकारा गुबुन रायजोफोरनि बायदि मोननै मोनथामसो कम्पानिफोर लाबोनो हायोब्ला माबादि जागोन जाखोब्रा। ना बिदि बानायलाबायनो हाया नामाब्रा। खमखि जोंफोरबायदि गरिब मानसिफ्रा खामानि मोनगोनलै। हानायालाय हाया माथोब्रा, सरकार हायै मा दं। थोद बारहो बेफोरखौ साननानै जोंनो खामानि होआ। जोंना गाबोनखौ सान, माब्रै सानसेनि बोथिसे ओंखामखौ मोनजागोन बेखौ सानहर। माथोब्रा फंबाय, ओमफ्राय दहाय आं बुंहरनाय बाथ्राया? ए ओइ बिमा, आदानो 100 थाखा हरथ'दो, गाबोन होफैफिनथोंसै खरस लायनोनो। फैसायाबो गैखालामोन, बेल'खासैमोन। दे हर, जायो जोंना फाला फाला। न' बेवाइ। दे बेवाइ दे, थाथ'दो फंबाय दे। दे आदा दे, थांदो दे। बावनो खाबायबो आरो। औलै खाबायबावनो, गांसोआनो गैथारा माथो जेरावबो। क्लासखौलाय सानबेसे बन्द' खालामखो नोंसिना? साननैल'खाना बन्द'आनो, दा समबारनिफ्रायनो खुलिफिनगोननो। फरायनाया मोजाङै सोलिगासिनोखा दा? फरायनायाथ' फरायदोंमोनलै। माथो जाखो ओमफ्रायलाय? जानायालाय जायाखै जेबो। फोरोंनोनो हागोन ना हालाथाय। मानो हाया जानांगौ? हनै माथो बनबो लायनो मोनला, जेबो राहायानो गैया माथो। नोंनियालाय नंगौमोनलै, मैयाबो आदैमोनखौ आंनो लोगो मोननानै थिनहरफिननाय जादों। दासान्दि हाग्रायावनो हाबनो मोनलाब्रा, साइकेल थेला गासिबो लांजोबो फरेस्टफ्रानो। उफाय गैया, माथो खालामबावनो, मालाय फरेस्टनि सम्पति जाहैबायब्रा।
मानिनांगौ जाबाय माथो खालामबावनो दस्रा राहा लानो हागोन ना हाया नायनोसै। बिनिखायनो आं सिन्थासो खालामबाय फरायनायानो जाफुङोना जाफुंलाथाय आंना। होद बिदि साननाङाब्रा, बिदि होननानै गोसोखौ दुरबल लाबालाय माथो जानो। माबा मोनसे जागोनलै बियो, नों गोसोखौल' दुरबल लानाङा। गोसोआव नाजालांबाय थाबानो माबा मोनसे राहाया ओंखारलांखायो। बेनिखायनो गोसोखौ दुरबल लाना लाब गैया। नायनि नाजालांनि जाफुङोना जाफुङा। फरायनायाथ' आंबो बिराद फरायनो गोसोखामोन, नाथायबा खाफालानो गैयाब्रा मा खालामनो। नोंस्रा मालाय सोलिसोबायनो हायो। नोंस्रानि बायदि फोरोंनो हानायमोनबा आंबो बिराद गोसोमोन गोसोआलाय। मैयाबो खाथाखौल' मायनो बिदोंमोन आं, गैया बेखौबो हरनो हायासै। बोरैबाथाय माथो जायोब्रा, जे सानो बेबो जाफुङा। माथो खालामबावनो उफाय गैया। सानसेनि गैयैया गैयै थाबाय थायालै। माबा मोनसेयाथ' सानसेबाबो जागोन ना, नाजालांबाय थाबानो। दिन थाङो मोना फैयो, सानसेयाथ' माबा मोनसे जाखागोन। दे बेफोरखौ सानबाय थानानै जेबो लाब गैया। थौ थांसै।